हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङै दङ दा गुड निउसआ बेनो जे नोंथांमोननि रांखौ सोसिगोन बेनो जाबाय पीएम किसाननि 19 किस्ति एबा 19 इनस्टलमेन्ट स' फाइनालि पर्टेलाव डेट आरो टाइम फैबाय जों बेखौ नोंथांमोननो फिन खनसेबा भिडिअ खालामदों बेनो जाबाय आरोबाव मोनसे बाथ्राबाव खायसे मोननाय नंला पीएम किसाननि 19 किस्तिखौ मानो होनोब्ला रिजेक्ट खालामबाय दा बोरै मिन्थिगोन रिजेक्ट जानायखौ आं नोंथांमोननो डिटेल्सखौ लाबोदों दा नोंथांमोना स्क्रिनाव नाय जुदि नोंथांना बेबादि रिजेक्ट दङबाथाय नोङो डाइरेक्ट केन्सेल जाबाय नोंखौ दाननाय जाबाय सरकारा दा मानि थाखाय दानखो एबा सोरनो दानखो होखो बेखौ डिसकास खालामगोन बेखायनो भिडिअ नायग्रोजोब नोंथांमोना आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो सरकारि राङारि अनसुंथाइनि सायाव भिडिअ नोंथांमोना मोननो हागोन दा गाबोन 24 फेब्रुवारियाव नोंथांमोननि एकाउन्टाव रांखौ सोहरसिगोन बेनो जाबाय बिहारनिफ्राय सोहरगोन दा अल इन्डिया जिनोखि फार्मार्स एबा आबादारि दङ नोंथांमोना गाबोन 24 फेब्रुवारि जानाय लोगो लोगो 2 बाजनाय लोगो लोगो नोंथांमोननि एकाउन्टाव 19 किस्तिखौ बयबो मोनसिगोन जायना अके दङ आरो खायसे मोनबाय थायोमोन नाथाय गेजेर समाव दानजाबाय दा बेखौबो जों नायगोन दा मानि थाखाय कन्डिसन जाखो बेबायदि जों बेखौ दायो नायनोसै दा जोङो पर्टेलाव फैखाबाय आरो पर्टेलाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोननि बेनो जाबाय गासैबो आपडेट जाबाय 19 किस्तिया गाबोन नोंथांमोननि एकाउन्टाव मोननाय जासिगोन दा बेखौ मोननो नोंथांमोननि स्टेटासा गासैबो अके जानांगोन होमबासो मोनगोन दा बेखायनो स्टेटास नायनो गोसो दङबा नोंथांमोना अप्सन दङ निउ बेयाव क्लिक खालामनांगौ स' बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना स्टेटासखौ नोंनिखौ नायनो हागोन जे नोंथाङा मा जादों दा जों बेयाव क्लिक खालामनाय लेखा बेबायदि फैबाय फार्स्टआव नोंथाङा आइडि नाम्बार दङ ना दा बेखायनो गाव गावनि आइडिखौ नोंथांमोना होदो बे बक्सआव बेनिफ्राय मोनसे केपसा दङ बे केपसाखौ नोंथांमोना बेयाव होनानै गेट अटिपि होनाय लोगो लोगो नोंनाव अटिपि थांगोन देन बेनिफ्राय नोङो अटिपिखौ होबाथाय आइडिखौ मोनगोन आरोबा नोंनि प्रफाइलखौ मोनगोन स' बेखौ जों बेयाव फिलआप खालामजोबदो जुदि आइडि गैयाबा नोंथांमोना गोजौनि अप्सनाव क्लिक खालामनानै जों आइडिखौ रिकभारि खालामनो हायो दा मोनसे बाथ्रा नोंथांनि प्रफाइला बोरै दङ जों बेखौ नायनोबा मोनसे अप्सन दंबावो जे नोंनि आइडि मोननाय लोगो लोगोनो डाइरेक्ट प्रफाइलाव नायनो हायो स' बेखायनो नोंथांमोना बेबायदि टाइप खालामनांगोन PFMS होननानै बेनिफ्राय स्टेटास ट्रेकाराव क्लिक खालामबानो नोंथांमोना गाव गावनि आइडिजों नायनो हागोन नोंथांनि प्रफाइलखौ एबा स्टेटासखौ स' दायो जोङो क्लिक खालामबाय आरो खालामनाय लोगो लोगो केटेगरि होननाय मोनसे अप्सन दङ बेयाव सेलेक्ट खालामनांगौ दा जोङो सेलेक्ट खालामनानै पीएम किसान सेकेन्डनि अप्सना गाहाया बेयाव सेलेक्ट खालामबावनानै DBT स्टेटासाव खनसे बक्सआव थुना हो ओमफ्राय नोंथांमोननि एप्लिकेसन आइडि एबा रेजिस्टार आइडिया बेखौ जोङो बाव होनांगौ नोंनि पीएम किसाननि आइडिखौ जोङो बेयाव होनानै गाहायाव मोनसे केपसा कड दङ नाम्बार दङना बे नाम्बारखौ जेरै दं बिदि होनानै सार्चआव बेयाव क्लिक खालामबानो नोंनि गासैबो प्रफाइला सफैजोबगोन दायो जोङो सार्चआव थुबाय दा बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोननि गासैबो डिटेल्सआ माने मोनजोबसिगोन फैसिगोन जे नोंथाङा मोनगोन ना मोनला बा रिजेक्ट जादोंना जायाखै बा आपडेट जादोंना जायाखै दा नै फैबाय आरो फैनाय लोगो लोगो बेयाव मोनसे डाटा ओंखारबाय जे बिथांना स्टेटास अफ बेनिफिसारिया रिजेक्टेड बेयाव रेड कालारजों होबाय डेट मिन्स बिथाङा माने रिजेक्ट जाबाय दा बाथ्रा जाबाय बेयाव माखासे लिरदों जे डुप्लिकेट बेनिफिसारि नाम स' बेनिफ्राय बेंक एकाउन्ट नाम्बार होदों बेनिफ्राय लोगोसे माने बेंक नेम नट एलाउड होदों दा ओरैबायदि माखासे कन्डिसन जे पीएम किसाना माखासे भेरिफिकेसन खालामगासिनो दङ जे खायसेखौ दानबाय आरो खायसेखौ दोननाय जादों दा सर्सआव मोननाय बायदिबा जायनि न'खराव माने सानै साथाम मोनदों स' बिथांमोननिखौ माने दाननाय जाबाय आरो दा जों गोदान स्टेटासखौ नायसै स' गोदान स्टेटासखौ नायनाय लोगो लोगो बे जायनोखि आपडेट जाबाय बेबायदि आपडेट जादोंबाथाय नोङो मोनबाय नोंखौ दाननाय जायासै आरो माने न'खरावनो सानै गाहाम मोनदोंबा सासेखौ दाननाय जादों आरो सासेखौ दोननाय जादों बा खायसेया नंगुबै आबादारि फोरमान होनो हादोंबा बिथांमोनखौ दोनदों आरो खायसेखौ माने होनो हायाखैबा फोरमान होनो हायाखैबा दाननाय जाबाय आरो दा जायफ्रा दानजाबाय नैबे 19 किस्ति गाबोननिखौ रांखौहाय मोननाय नंला